फासिबावलायबाय नै बेसे बानायबावनोलै आस्ते आस्ते सिदा खालाम सिदा साखाया जालालै जसो लांजोबबायसो हाला जाला जाला दोनदो बेखौनो बोखो बोखो थाङो थाङो हो बोखोथार फासय फासय एसे फासय जानोसै थिखोखानाय मालखौ गार दावखोदों दावखो गाखोयो दालाया बोख्लायनोसै दालाया नारथाबो दालाखौ दालाया बोख्लायनोसै एसे आधा आधा बास खुनुरुखुम गाखोबाय गाखोबाय खेबसेबाव बोलोआ खमसिनगोनलै बियो ना बेफोर बे दै फैफानानै आरो रुइजोबलायबाय